दिपेन बर'आ गोबां दायफोरखौ मावनानै लादों। गोनां दिपेन बर' बिथाङा दाय दङ रायजोजों गोबां सोंखारि जानांगौ गोबां दायफोरखौ बिथाङा मावनानै लादों। दिपेन बर'आ थांनाय बिसायख'थियावबो राजखान्थियाव थानानै राजखान्थिनि खामानिखौ मावदों। बे थांनाय बिसायख'थि इलेक्शननि सिगांबो दिपेन बर' बिथाङा राजनैतिकनि दोलोजों थानानै राजनैतिकनि खामानिखौ मावदों। अर्थात बिथाङा राजनैतिकनिनो सासे मेम्बारमोन। न'खर न'खर थांनानै साख्रि होगोन होनना सार्टिफिकेट खांग्राया दिपेन बर'आनोमोन। न'खर न'खर सार्टिफिकेट खांनानै साख्रि मोनगोन मोनसे पदआव मोनसे साख्रि होगोन होननानै सार्टिफिकेट खांहोनाय बेक्तियानो जाहैबाय दिपेन बर' बिथां। 42 नं उदालगुरि विधानसभा बियाब इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर'नि हेंथायै TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिनि गोख्रों राव। मा खालामबावनो बेलाय बिजेपिनिफ्राय टिकेट लास्रामोन बेथ' बिजेपिनि एजेन्टमोन नालाय थांनाय खनसेयाव मात्र बे भट कमिटिनि कार्डल' मोननो बाखिसोमोन। फैगौ आसाम विधानसभा बिसायख'थिनि बिसायख'थि फोसावदिंनायाव मुखुब TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारिया विधानसभा बिसायख'थियाव BPFनि गासै बिजाथिफोरखौ देरहाहोनांगौनि थाखाय सान हर खस्थ' खालामदों। बिक्रम दैमारिखौ BTCनि सिङाव थानाय दाब विधानसभा बियाबफोराव गिदिंनानै थाद'नाय गैयै बिसायख'थि फोसावदिंनायाव नांथाबगासिनो थानायखौ बे समाव नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो दिनैबो उदालगुरि विधानसभा बियाबनि दाब जायगाफोराव BPFनि बिजाथि रिहन दैमारिखौनो देरहासार खालामनांगौनि थांखिजों बिसायख'थि फोसावदिं मेल खालामदों बिक्रम दैमारिया। मख'नो गोनांदि बे फोसावदिं मेल खालामनायावनो इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर'खौ माखासे गोख्रों रावजों सोंखारिदों बिक्रम दैमारिया। दानिया फैदो बिसायख'थि फोसावदिं मेल खालामनायाव बिक्रम दैमारिया खौरांनि गेजेरजों दिपेन बर'नि हेंथायै मा बाथ्रा फोरमायखो मिन्थिना ला। मानगोनां दिपेन बर' बिथाङा ट्रेक्टर पार्टिनिफ्राय जानानै बिजाथि महरै गसंदों। बिथांखौ रायजोआ गोरलैयैनो फेजेनगोन आरो गोरलैयैनो फेजेननायनि कारना जाहैबाय बिथाङा गोबां दाय दङ रायजोजों गोबां बुंजानांगौ आरो सोंखारि जानांगौ गोबां दायफोरखौ बिथाङा मावनानै लादों। फरेस्ट आफादाव जेब्ला दङमोन दिपेन बर'खौ नोंथाङा समाज बिजोङाव बुंबाय थायो दिपेन बर'आ थगायसुला आरो बिराद रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं आरो थगायबाय होननानै माखौ नुनानै नोंथाङा थगायबाय होनबाय थायो? आंनि नुनायल' नङा बयबो नोंथांमोनानो मिडियायाव दामदों जे थांनाय बिसायख'थि इलेक्शननि सिगांबो बिथाङा राजनैतिकनि दोलोजों थानानै राजनैतिकनि खामानिखौ मावदों। अर्थात बिथाङा राजनैतिकनिनो सासे मेम्बारमोन इन्टारनेलि आरो थांनाय BTC इलेक्शननि आगोल जेब्ला बिटिआर एग्रिमेन्ट जादों बै समाव पाब्लिकनि भटखौ मोननो थाखाय सेंग्रा सिख्लानि भटखौ मोननो थाखाय न'खर एबसुफोरा दुलाराय बर' आफादनि दैदेनगिरिफ्रा आनसलिकफोरा दैदेनगिरिफ्रा न'खर सार्टिफिकेट खांदोंमोन। खांनो हायाखैमोन निस्सय खांदों। बयबो रायजो राजाया दिनै बेखौ नुदों। न'खर सार्टिफिकेट खांनानै साख्रि मोनगोन मोनसे न'खराव मोनसे पदआव मोनसे साख्रि होगोन होननानै सार्टिफिकेट खांहोनाय बेक्तियानो जाहैबाय दिपेन बर' बिथां। आरो बिथांनि अर्डार मोनाबा आनसलिकफोरा बोरै सार्टिफिकेट खांनो? बिनि गेजेराव जोंहा कास्टम बसुमतारी बिथाङाबो खांदोंमोन। बिथाङा मिथिबाय उनाव नंखाय बिथाङाबो बिथांनिनो अर्डार मोननानै निस्सय खांदोंमोन। दा बिनिखायनो बेफोर नाम्बार 1 थखायनायनि थाखायनो दिपेन बर' बिथांखौ रायजोआ दिनै बिनि फिननायखौ होगोन। आरो फरेस्ट आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो दिपेन बर' बिथाङा रायजोखौ गोबांबार बर' रायजोखौ फानबोदों। आरो बे फाननाया बोरै फानखो नोंथांमोना मिडियायाव गासैखौबो होजोबबानो नोंथांमोना मिथिगोन। बर' जाथिखौ बिथांमोना इलेक्शननि बिसायख'थिनि समाव गोबांबार फानबोदों। आरो बे फाननायनि माबायाव असिलायाव बिथाङा माबा मोनसे एजेन्ट जानायनि थाखाय मोनसे प्रफिट बिथाङा निस्सय मोनदों। सेलारि बिथाङा मोनदों बेखौ जोङो मिथिगौ। बिनिखायनो रायजोआ बेबायदि सासे थगायसुला थिफुथला दुगा लिडारखौ बेबायदि उदालगुरि बायदि जायगायाव जेबो जागा होनाय नङा। आरो गोबां जाथिनि खामानि मावगोन होननानै बिथाङा प्रमिस लानानैबो राजनीतिनि खामानिसो मावबाय थादोंमोन। बे खोथाखौ रायजोआ मोजाङै मिथिगौ। आं बुंनो सानाखै दिपेन बर'आ जाथिनि थाखाय जेबो खामानि मावाखै
जेबो एसेबो बिन्दो मोनसेबो खामानि मावाखै होनबा आंहा गोरोन्थि जागोन नङा होमबा मावदों नाथाय जौखोन्दोनि मादाव 70% बिथाङा राजनितिनि खामानि जानासो खामानि मावबोदों बेनो बिसिनि थगायनाय बेसां थगायनायाव नों बेसेबां खारनो बबेसिम जों नों खारनो बेसां बर्ग किल'मिटार दङ जोंनि बे बिटिसि आलाय बिदिबा इउपिपिएल आ थगायनायाव नाम्बार 1 प्रमद बर' बिथाङानो नाम्बार 1 थगायनायाव नाम्बार 1 थगायनायखायनो रायजोआ 5 बोसोराव प्रमद बर'खौ फेजेनदों नाम्बार 1 आव माखौ थगायदों मिथिबाय न'खर साख्रि होगोन होननानै प्रमद बर'आबो थगायदों दिपेन बर'आबो थगायदों एनडिबि फोरखौ जोबथेसालिनिफ्राय नै सफैबाय जोंनि बड'लेण्डआव रन्जन दैमारिया सफैबाय नै होननानै आसि दिन्थिनानै थगायनाया प्रमद बर' आरो दिपेन बर' नङा होमबा स्कुल कलेजआ सरकारि जाजोबसिगोन होननानै नाम्बार 1 थगायनाया प्रमद बर' आरो दिपेन बर' नङा होमबा एनडिबि फोरखौ साफ्रोमखौबो साख्रि होगोन होननानै सार्टिफिकेट खांनाया प्रमद बर' आरो दिपेन बर' आरो मा दंबावो एनडिए नि सा 15 बिजाथिया बेसेबां सा 15 बो देरहागोन गोजौ गाहाय जेबो खोथा गैया बिपुल भट मेक्सिमाम भट लानानै बयबो देरहागोन देरहानायनि खोथाखौ देरहागोन ना देरहाया सोंनो नाङा बेसेबां डिफारेन्स अफ भटआव देरहागोन बेल' दिनै प्रश्न जानांगौ 42 नं उदालगुरियाव दिपेन बर'आ मा जागोन दिपेन बर'आ आराम उन्दुना थागोन नङा होमबा आन्दलन खालामनो नागिरगोन मा खालामबावनो बेलाय बिजेपि निफ्राय होनायबाथ' बेहा देरहागौमोन बिजेपिनिफ्राय टिकेट लास्लामोन बेथ' बिजेपिनि एजेन्टमोन नालाय थांनाय खनसेयाव मात्र बे भट कमिटिनि कार्डल' मोननो बाखिसैमोन